ओइ गौरि, आयु फाग्लिया दासो सिखारदों खोमा। आयु माथो आब'सोलाय। फै जिरायफै आब' फै। माथो आब'आ गेदेरफोरनि गामसाखौसो जोमबोदोंहाय। फाग्लि नै हौवा हौवानि गामसाखौ जोमनानै बेरायबा हौवा हिनजावनि गेजेराव अनलायनाया बाङोनो। नंगौ नामाहाय आब'? नङाबा माथो, बे जों गामिनि जयन्थखौ नुवाखै? बिसिखौ खथ्थ' दोखो दोखो बुबाय थायोमोन दा। साननैसो हिनजावा गामसा जोमै जोमै बेरायनाया दालाय नायदो मालाय जरा जरा बेरायबाय थायो दा सानैजों। नंगौथ' आरो आब'। ओमफ्राय मैयालाय माथो गाइखेर लांनो फैयासै? जोंना दारियाना थाफ्लियावनो गुग्ला जादोंहाय, खहे खथे थाबायनांगौखाय लाजिनानै लांफैयाखैहाय बियो। आयु थाफ्लियावनो गुग्ला जादों आरो गाजि गुजिनो। औहाय गुग्लायानो नायजायै जायगायावसो जाखादों, आंबो मुगैनानै नायखायाखै। ओमफ्राय आब' नोंसिना गेदेरफ्रा गाइखेर लांनो फैबा बिबोनां खोथा जि रायलायबाय थायोहाय। आं हले बारा थिग मोनासैहाय आब', एसे थाल लादो। औहाय आगै। जिरायथ' आं गाइखेर लायनि। नों बुंनायजों आं साननायजों एखे मिलायथारबाय। मा खालामनांगौ सानबाय आङो। ओंखायनोथ' हाग्लि बायदि बे हौवानि गामसाखौ जोमनानै बेरायगासिनो आङो। मा जाबावगोनथाय? आंबो ओइबासोहाय नै बे साननैसोनि गेजेरावनो बिनानावखौ दोननानै फैथारगोन आं। थाथ'दो दे। औ, आं दे थांसै आब'। दे। फाग्लिया मा मा सानो। आइ मा खिजानाय बुस्थुलै बियो? आरे नै दाबो जायाखै नामा? नै थाब फैद', जिरायनो हालाय लांला गाव गावहा। आइ नै जाथाव जाथावसो जायो माथो होख्रावबाय गुग्लाबो। थायो? होख्रावाबानो जाया नामा नोंना? मा होख्रावनो, दाबो जायाखै नामा? जायाखैहाय। मा मा देलायथाय, देलायनायानो अभारथार। ओमफ्राय नोंहालाय बहाथो थांनो बाहागो लाफाबायदों? मा खालामना दों नोंलाय? आं दोनलांगोन हारसिङै। गोदाव सोराव न'आव थानानै खामानिफोर मावबानो जायोना। रावबो गैया मा गैया। दा मोसौ मोसा हाबफैबा मा खालामनांगौ? आबादफ्रा जालांजोबा, मैगंफ्रा जालांजोबा। आरे हारसिं दोनलांनानै लामायाव डेटिं मारिलांनो नोङो। ओरैनोबा दामानि नोंसिनि आखलफोरखौ एकदम नायनोसो बाबाय आङो। बोरैबा बोरैबासो नुलाबायबाय आङो। अबाव मा नुलायखो नोंलाय? आंखौलाय जोंखौलाय गोदाव सोरावलाय। ओइ दाबो जायाखै नामा? फैद' थांनांसिगौ। जायाहाय, थाबबो जाया। दिनै आइ आफामोनाव थांनानै एरनानैसो होबोखागोन आंबो। लेंग्रा खुजा खाना जि मोनो हरफाथों फिसाजोखौ। आंखौसो डिस्टार्ब खालामफैबाय थायो बियो। थाथोंब्रा, गाव बिसिबां गोबाव थानो गोसो थाबाय थाथों न'आवनो। मानो लेंग्रा खाना खुजाफोरनो रायलायनानै होबोनांगौ जाखो नोंहालाय? आं होनबाय नों थांनांला, नों थाथ'दो, आं दोनलांसै आरामनो। थाया माथो, आङो दोनलांफागोन आंबो। ए मासे अहं मानसिफ्रालाय। आगै दाबो जायाखै? फैद' दोनलांसां। जायाखै दाबो? दे र' होनबालाय आं गारि नायगिरना फैनोसै दे। आइदै, औ। देलायबायबो। आ, देलायबाबो बेनो बेखा माथो। आइदै। आरो थाब फैखा, रावजोंबो लाइन मारिबोखानाङा। आं मारि दामारि मानो नांगौसै नोंलाय? थांगौ थांगौ कृष्ण, नोंनाव गारि लायनो बिबोनांखौ दोनलांनां। आं रावखौबो लांफाया दिनैहाय। हिनजावखौबाबो गारलांखागोन, सोरबा कृष्ण थांफानो नागिरब्लाबो बेखौ गारलांखागोन आरो। ओरैबादि बिसिबसो सानलायलायनाय, मोजां सानैजों सिं सिं गारि गाखोलांसै। औ महराबो एखे एखेखा नालाय, बिब' बिनानाव बिसि फिसाय बादिसो नुखागोन आरोखि मानसिफ्रा। लाइसिखौ आरामसे थगायनां कृष्णखौ, बे मानसिया एसे उसुख जादों बेखौ दोनलांनां, हरथ' गारिखौ होनलायनां। औ मालायालाय माथो बिबोनांखौ रावनोबो हगाराब्रा, बिबोनांफोरजों बरनाम जादलागासिनो। कृष्णना माथो गारिया दाबो बेनो बे दंथारोब्रा, मानसियासो दंना गैया जाखो? ओइ कृष्ण, ओइ फंबाय कृष्ण। है मा जालायखो आदा दारिया? मा जालायखो माने, मैया एसे आङो इंगित होआखैमोन होनबा, बेखौसो रायलायनो फैदां। हे बिबोनांखौ दोनलांनो होननाया? औ बेनो। ओमफ्राय फंबाय नांगौबा आं उनावहाय बिबोनांखौ रायलायनानै होगोन नालाय नोंनो, ओंखायनो गारिखौ एसे हरथ'दो आरोखि। गारिखौथ' दा बोरै हरनो, दा जेबादि चेकिं आरो 26 जानुवारि फैगौ। बोरैबा सौग्रावद्लाहैबा नैबे गारि मालिकासो केस जागोन, मानोना नोंनाव ड्राइभिं लाइसेन्स गैया दारिया। गारिया देरसिन ना बिबोना देरसिन बेखौ होनदों। नों बेबादि आंनि बिबोनां बादि दुनियाव हिनजाव नागिरब्लाबो मोजां मोननाय नङा। हरदोब्रा कारखौनो, आं दोनलांसै। नोमबाजैबो थांफानो नागिरदों। बे कारजों दोनलांनाय माने गावबो थांफाखानाय, बेनिखायनो आंनो बाइकजों दोनलांसै बिबोनांखौ। आंनो बाइकजों दोनलांसैलै आदा दारिया। कार गिदिर लाङोब्ला हनै नोंना थाव खरस माबा टलगेट खरस जायो। आराम बाइकजोंनो दोनना फैसां। होद थोद थोद थोद, बिदि जायालै बिबोनाङा आंना, आं नङाबा थांफाखाया। थां नोंबो थौफादो होनबालाय, जों सानैजों उनाव गाखोनोसै। ओमफ्राय नों सालायदो, जागोन दा? दे जागोन दे। आं खिन्थु थाल मोनलालै, बे नोमनाङा हिनजाव गदाय ना बिबनां। है। थाल मोनाखिसै आङो बुस्थुखौ। बेफोरखौ उनाव रायलायजागोनलै। थांग्रोदो, आंना एसे खामानि दं। थाब। 15 मिनिटाव सहैगासिनो दं आङो। लासै लासै मोनथिगोन। माखौ देलायोथाय एफा गोबाव देलायबाबो बेनो बेखा माथो। आब'आबो थालांबानो जासिगौमोन, गुमैयानो दोनलांथोंसैमोन। थाया माथो, आङो दोनलांफाखागोन आंबो। नोंसोर बिगुमै बिबोनां बिराद बांद्राय जादों नोंसोर। जोंहालाय मा जाखोसै? मा मा नुबाय थायो नोंहालाय? मा जाखोसो होनदों? दिनै आइ आफामोनाव थांनानै एरनानैसो होबोखागोन आंबो। थाब हाबा होथों फिसाजोखौ। मा जानला मोनला खोथा बुंलाबायखोसै नोंलाय? हनै नोंना बेगा थफ्लायानो जि गिदिर थाब, फैगाफ्रामबो दख'ना गांसे गांसे गालांबाय थायो नोङो। लांफाजोबखा दिनै गासिबो। माथो गुमैयालाय दाबो फैयासै? गारिखौबा मोनखोना मोनदिया? माब्रै जायनो मोनो बेनो थांफानो नागिरनाय जाखोब्रा मानसिफ्रालाय? आंहा बिबोनांखौ दिनै नागिरदों, सोरबाबाबो थांफानो लुगैयो, बेबो थांफानो लुगैयो। गारिया मोनबाय। ए, थांनांसिगौल' र' थाथ', मानसिया फैगासिनो। हा, सोरथो थांफाबावनो नागिरखो? गारिया सोरनिखौथ' मोनखो गुमै? हनैलाय बे कृष्ण फाग्लानावसो लायदां गारिखौ। थांफानो नागिरलायबाय नोंखौ दोनलांनायाव। आं होनबाय थांनाङा होननानै, आंनो सालायनो हाखायो, गाव थांफाथारोलायनो। मा खालामनांगौ? हा, मानोथो लिंबावखो गुमै? जों सानैजोंनो थांनो हाखायोमोन ना। आब'आबो थादोहाय। थाया माथो आङो, आंबो थांफाथारगोन। कृष्णआबो थांगोन दा, मोजाङानो जादों बेबो थांनो ओंखारनाया। माब्रै एन्जर सिखानि हाला हालाब्रा नोंसोरलाय? लाजिनोबो रोङा मानोबो रोङा, उन्दै गोरलैफोर बायदि गोदाव सोरावनो। दा नों थांगोन, ओंखाम ओंख्रि उखैगोन, एफा गोजान खस्थ' मोनगोन, बेफोरखौ नायनांगौना, देहाफोरखौ नायनांगौ। थाब बिदि खस्थ' लाबाय थायोब्ला देहाफ्रा थाब गेरेबलाङोब्ला थाब थैलालांगोन नोंसोरो। आं खस्थ' लागोन, आं दोनलांगोन होनखाबायना। ओमफ्राय नोंहालाय मानो ओंखारनांगौ बे गुग्लाखौ लानानै? हा, थाबाबो जायो दा, कृष्णजों आंजोंनो दोननानै फैनोसै बेखौ। मा खालामजानो गियोथाय बिस्रा? बेखौ जानला मोनला होनानै सन्देह खालामनायानो बाराखा। बिदि सन्देह खालामनायावनो खालामथायजायोलै। आं हारसिंखौ थिनहरलायबावा, आंहा गुग्ला जादों माथो जाखो? आं खायथाला जिरायनानै सालायलांगोन ना गारिखौ? जा फाग्लिखा बे मानसिया, खालि मेगन सानायल'। थौ थांसै, गारिया फैबाय बे, लाबो बेखौ आं लानोसै। बिगुमैखौल' लांलाना थांसै बेखौला। होनबाय मानिखाया। गाबागाव बेगखौ लानो हाया नामा नोङो, लाजिनो रोङै? लाबो गुमै, बेखौ आं मानोलाय नों लानोसै। लाखांबायनांगौ जाखो सिख्ला मानसियालाय? बिगुमैखौ नुखाबाय बियो आं लेंग्रा लागोन। जानायखौ। आं लानोसै। लाजिया बियो। लाबो ना मा लाबो गुमै, लाजिनांगौ? लाबो लाबो। हंगार, आं लागोन। आं हंगार। लानोसै। हंगार जाम्बि, आं मा लागोन। होनखो मालायनि हंगार बेगखौ? होनदोंलै, आं लागोन। आयदै आयदै! आयु, आयदै! मा जाखो, मा जाखो, मानो बिदि बाब्राबखो? गेब्रुबाय गेब्रुबाय, आयदै आयदै! लेंहरबायसो खोमाहाय बेस्रा। ओइ दावरासिनो, जेराव मोनो बाव थांनो नागिरग्रा दावरासिनो। आयदै आयदै, नोंखौनो सोमाव दं फाग्लि, नोंनि थाखायनो जाजोब्बाय। मोनदों दासो बिबोनांखौ दोनहैग्रा गुग्लायानो फुस फाग्लाना। ओइ बोराय सना, मा जाखो? मानो बिदि बाब्राबलाबायखो? हाय, मा जागासिनो दं बे गुग्ला गुरिनायखौ? हाय, नारा नारा दावरासिनो, बारा हाग्रा बियो मालाय लानो नागिरनायखौ। आयदै, गोदाव सोराव नोंखौ दा थां होगोन आं फाग्लि, जेरावबो बिदिनो बियो। दाना आंहासो दाय जाबावबाय। आयदै! आ। थांफाबावदों फाग्लि दावरासिनो। है बोरै जाखो गारिया लाबोबायमोन ना। हनैहाय कृष्णआ गुमैना गुग्लायानो गेब्रुबायनो जि आया। थफ्लाखौ नों लागोन आं लागोन सिख'लायनायावनो बेगा गुग्लायाव नांनानै गेब्रुबाय। अ माइ गड आइ गड माइ गड खान्थाल बेगद बिदिसो जादों घटनाया। आया। गावनो उन्दै गोरलै बायदि बेगखौ मालाय गावनो लानो नागिरखादोंमोन, बेयावनो नारा नाथा सेलायलायनायावनो मोनबाय दा साजाया। गुग्लायानो गुब्रुयो ना बिखायानो गुब्रुयो ना उदैयानो जियो आंलाय मा मिथिगौलै। नोंनि बिबोनां गोनांखायसो फैदों आं बेयाव, नङाबा दरखार गैया आंबो खुनुरुखुम दोनलांनोसो फैदां। गुमैयाबो साइज कृष्णआबो साइज, खिन्थु कृष्णनिफ्राय गुमैया साइजसिन। गुमैखौ लानांगौ ना कृष्णखौ लानांगौथाय आङो। है आदा होनब्लालाय नों मानो थांबावनांगौ? थौ आं दोनना फैनोसै। थाथ'दो रेस्ट लादो गुब्रुबायबा हो। औ थाथ'नो नोङो, बिदि गुग्ला गुब्रुनायखौ लानानै बोरै थांनो हानांगौ दे नोङो? थानाङाहाय गुमै, लेंग्राबाबो थौफाथार। आं गुमै गैयाबा थांबावासो। हाब बेबो बोरै बिगुमैखौ गुग्ला गुब्रुनायखौ लेंथाबबाय थाखोब्रा। नोंनो थाबानो जायोना, आंसो थानो थिनो बियो। अ दारमासिने थाया माथो आं, आंहा दोनलांखाथारगोन। थै आदा बे गोमोदै गोमोदा बोरै गुग्ला गुब्रुनायखौ लानानै बिबोनांखौ दोनहैनो सानखोब्रा नोंलाय? जाया थाथ'दो। गुमैयाबो थांफाजागौमोन ना। थाङा थाङा बिदि गुब्रुनायखौ लांफाजाया। फैदोहाय थादो नोङो गुमै। बिफा रेस्ट लादो एसे। लांफा थादो माथारला आरो। होनबालाय। गाजि गुजि लांफाजायो नामा? ओइ नों फाग्ला जाखोना माखोब्रा? बिदि गुग्ला गुब्रुनायखौ लानानै बोरै बिबोनांखौ दोनहैनो सानखो नों? लेंग्रा लेंग्रानो जिराय जाया उन्दु जाया माबा जस्रं जाया है जस्रं जाया गेलेम जाया माबा फरमुलायानो जाला नोंना दा मिथिबाय। थाथ'दो रेस्ट लादो गुब्रुबायबा हो। फाग्ला फाग्लिफ्रा जै बोरैबा जाबाय, गखालाय बिसोर आंजों लांफालायबाव आरो बिसोरो। आइदि। हाबा जागौ मानि बावनो थाबाय थाथोंमोन, मोखां नायनायल' आराम ओंखाम ओंख्रि जाबाय थागौमोन आं। बिराद खहाब खायोमोन आंहा बिबोनां थाब्ला। सालिया लानानै थांबाय हनै न'आव, बेबा मा मा एरना हैगोनथाय, मा मा खिन्थाना फैगोन। सोरबा बालन्दाफोरनोल' होब्र'ना फैथोंसै, सेस जाबाय आं। आंखौथ' ओरैनो मेगन साखाबाय बियो बिबोनांजों एसे एनै जंखायबाय थानायखौनो। आयै बे कृष्णनोसो हरगोन नामा बेलाय? बे कृष्णनोलाय सोर गोहो होखो? कृष्णनो सोर अर्डार होखो बिदि आंखौ रायफैनो हालायलायनाय? बेनो बिबोनां नामा बियो? बे हिनजावानो होथारदों बेखौ, लाय होदों बेनो। साला कृष्णनोबो हरगोन बियो, हरथों बियो सोरनोबा बिबोनांखौ दारमासिनि। कृष्णहा मा साहस दं आंखौ बिदि बुंफैनो? हो ओइ दारिया फाग्ला, माथो हान्थु खरायनानै थाबाय थाखो नोंलाय? बिबोनांखौ खायदा लानायनि हिनजावजोंसो मोजां मानसि जाबाय नामाब्रा बेलाय फाग्लाया। हैद मोजांसो होनदोंलै बेहा दारमासिना गुग्ला सानाय हामलायलांला। बिबोनाङाबो बेगजों फोनांना गालांबाय फुस गरबाय गुग्लाया। आयदै, दोनलांथारनांगौमोन आंहा बिबोनांखौ, मालायासो लाना ब्लद थांबाय। आय, हा नोंहालाय बिबोनांनि खिथु खिथु मानो थांफानांगौ जाखो? ना गोसो थोयो नामाब्रा नोंलाय? एसे एनै बिगुमैजों बिबोनांजों जंखायनायखौनो नोंस्रा गोसोनाय सानखायोलै। सन्देह'आनो गाज्रि नोंसिना। जोङो मा जायो मा जाया नोंसिनालाय बेखौ मानो नांगौ गोजाननि मानसिफ्रालाय। ओमफ्राय सोरथो दोनलांखो? हनै फाग्लि हिनजावा आं दोनलांनो नागिरनायखौ गावहा दों दों थांफाबाय। कृष्णखौसो लांफानायखौ नुवाखै। दारमासिनो बिबोनाङा आंजों नङाबा थांखायामोन। आयदै। अ बुन्दु सेस खालामथारबायलै नोङो। कृष्ण मानसि मोजां नङाथ', आखलानो मोजां नङा बेना। फाक्का चान्स लानो नागिरदों बियो। गैला नों सेस। खालामथ'ना बे माबा गवालै बे जै जानोब्ला खालामबाय। गखाया बियो आंजों दोखो दोखो होगोन आं गुग्ला हामबानो। सिगांबो कृष्णआ सिख्लाफोरखौ बिदिनो गारियाव थिखां थिखां खथ' बदनाम जाखांबाय। बुजियाखै। थांदोसो माबार, थांसै आं, थाथ' थांदो माबार। थिगबो गैखालै बे फाग्लाजों, ओरैनोबाबो आखला गाज्रिखा। जै बोरैबा जाबाय हिनजावखौसो मोनगोन। आंबो मानियालै साइकेलजों आयदै, थांथारगोन आं। थांगौ बिबोनांखौ। आयदै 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 आयदै।